सिसुबारि गामिनि रायजो राजाफोरजों जेनाखि दैनि खुरखारनायनि जेनाखि बे माखा दैनि खुरखारनाय जेनाखि बे गामिखौनो खावनै खालामनानै होबाय बियो जेनाखि गामिनि थागिबि बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै जोङो सासे सुबुं हिसाबै नायनानै थाबानो जानाय नङा। जोङो बयबो दिनै आवगायबोनांगोन मा रोखोमै जोङो हेफाजाब होनो हायो। दिनै आं फैदों बिथांमोनखौ केम्पआव नायहैदों। केम्पआव नायनायनि उनाव माखासे अनसुंथाइ होदों। अनसुंथाइ होनायनि उनाव दाना बेयो मानि थाखाय जादों एक्जाक्टलि बेखौ आं नायनो लुबैदोंमोन। दा गिदिङै फैनानै नुफैबाय जेनाखि माख्रा दै बे माख्रा दैनि खर'आव जेजोंनाखि फिसा मोनसे दंग' लांनायमोन बे गामियाव बे दंग' लांनायजोंनो मेन माख्रा दैया बोहैलांदों। बिनि थाखायनो बे गामिया खावनै जादों आरो गोबां न'खरा सिलिंखार जादों। दा बे खर'आव जेनाखि बायफ्लंलांनाय बे बायफ्लंलांनायखौ जुदि जोङो साननैसो एसे खस्थ' खालामोबानो जुदा मोनसे चेनेलजों हरनानै जोङो जेनाखि बे मोनसे मेन गामिनि गेजेरजों जेनाखि दै थांदों माख्रा दैया बेखौ जोङो फोजोबनो हायो। आरो बेखौ आं एक सप्ताहनि गेजेराव गासैबो लोगोफोरखौ नांनानै सिजौगुरि गामिनि बिथांमोन आरो जोंना निसिमा आनसलिकनि एबसुनि बिथांमोन दङ। गासैखौबो लोगो नांलायनानै जोङो बे दैखौ जुदा फारसे डाइभार्ट खालामगोन आरो बे गामि गेजेरजों बोहैलांनाय दैखौ जोङो गैया खालामगोन। हाथावै होननाय बुस्थु जेबो थाया। दा नाजायोबा जोङो गासिखौबो हायो। दा बेनो खोथाया जोंनाव गोसोआव मोनसे गोगोम फोथायनाय थानांगोन। गोसोआव जुदि गोगोम फोथायनाय थायोबा आरो मावनो थाखाय जुदि इच्छा जायोबा गोसो जायोबा जोङो गासिखौबो हायो आरो जोङो बेखौ मावनानै देखायगोन। एक सप्ताहनि गेजेराव जुदि बे दैया रानाबा आंनाव सोंफिन। फ्लाडनि खोथाया जाहैबाय बे मोनसे नेचारेल केलामिटि। जोङो बेखौ बारग'नानै थांनो हाया। नाथाय फ्लाडजों जोङो जाहाथे मेक्सिमाम डेमेज जाया जोङो बेखौ जेनाखि मोनसे नेचारेल केलामिटिस बेजों जुजिनानै जोङो थांनानै थानो हायो। दा बिनि थाखायनो जेनाखि जोंना दासिमबो खुरखानाया सोलिगासिनो दङ जाहाथे माखासे न'खरा बासिनो हाबावो गामिनि जेनाखि हा जोङो बेखौ माखासे बासायनो हाबावो। बिनि थाखायनो जोङो नैबे स्टेपखौ लानो गोनां जागोन। बिनि सायाव आङो चिफनि अएसडि हिसाबै मानगोनां चिफनो जोङो जनायगोन। दा एक्जाक्टलि रिसेटेलमेन्टनि खोथाया बोरै जायो आंथ' नायनायाव नुदों माखासे गामिया दाबो दङ। जुदि बे दैखौ जुदि डाइभार्ट खालामनो हायोबा गासिबो सिलिंखार जादों होननानै सानाखै। दैया गेजेरजों थांदों न' डाउट, खिन्थु माखासे दाबो हेबिसुवेल जायगा बे जायगायाव अपेन जायगा गोबां दङ। सेटेल खालामनो थाखाय खोब गोब्राब जानाय नङा होनना आं सानो। दा बेखौ आं बुंनाय नङा जे इलिगेल माइनिं बा बेफोरनि सायाव आङो जेबो बुंनो थाङा। दा बिथांमोनहा जे दुखु खस्थ' सहायनांदों बेखौ आङो टेम्परारिलि भाबैबाबो मारैहाय जोङो इमिडियेटलि मोनसे मेजार लानानै बेखौ गैया खालामनो हायो आं बिनि थाखायसो फैदों। बे लिगेल माइनिं इलिगेल माइनिं बेयो डिफारेन्ट टपिक। जों थांनाय बाराव नैबे जेनाखि अखा हानायनि सिगां बे मोनसे गामियावथ' माथावरि अलमस्ट एराउन्ड 1 किल'मिटार आं खोहैदोंमोन। दा मा जानायनि दं आं खबर लायाखै। दा खबर लानानै माबा मोनसे जुदि मावनो हायोबा बिथांमोनजों बुंगोन। बेथ' बिराद मोजां खौरां होननानै जोङो दिनै फोथायदों। बिसेस जोंनि निसिमा ब्लक मिटिं जानानै दिनै गोबां माने बे सिसुबारि गामियाव थानाय जोंनि थागिबि बिथांमोनहा बहुद खस्थ' मोननानै दङ। बिनि थाखायनो जोंनि पार्टिनि थ्रुयैबो गोबां मानसिफोरखौ जों हांख्रायनाय जाबाय। दिनै चिफनि अएसडि फैदों, बिथांमोना नुफैनानै दुखु फोरमायदों आरो बिथांमोना मोनसे एसुरेन्स होदों दे दिनै गाबोननिफ्रायनो लानानै खमसे खम सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बे दैखौ सिसुबारि गामिखौ खावनै खालामनायनिफ्राय डाइभार्ट खालामनानै जुदि मेन स्ट्रिमजों हरफिननो हायोब्ला बेवहाय जोंनि सिसुबारियाव थाग्रा गासैबो खस्थ' भुगिनांनाय जोंनि थागिबिफ्रा एसेब्लाबो रैखा मोनगोनखौ जों फोथायदों आरोखि। जोंनिफ्राय निस्सय फुरा हेफाजाब दङ। बिसेस जोङो लेबारजों लोगोसे जों माबायदि हेफाजाब होनांगौ जोङो गोबां बेहाय अर्गानाइजेसनफोर दं। जोंहा एबसुबो दङ, लोगोसे पार्टि दङ, लोगोसे जोंना माखासे इयुथ वार्कार्सफोरबो दङ आरो जोंनि बिसेस सिसुबारि गामिनिफ्राय जायफ्रा खहा जाजानाय बिथांमोननि इमेन्सफोरखौबो लाफानानै जोङो माबायदि हेफाजाब होनांगौ जोंनि तरफनिफ्राय हिउमेन लेबार हिसाबै आरो माखासे साजेसन हिसाबै जोंनाव फुरा बाहाय साग्रिद दङ। बेयाथ' आगोलाव बाहाय दांगाय दैसा होननाय दंमोन। बेजोंनो बिसोर गामियावहाय माखासे खेथि खालामनो थाखाय बे दैखौ लांदोंमोन। फिसासोमोन आरो बहुद बोसोर धरि बे बुस्थुआ माने सोलिनानै दंमोन आरोखि। नाथाय एबाराव हठात बे जानो हागौ भुटान
डेमनिफ्राय बिसोरो दैखौ रिलिज खालामना हरदोंमोन बेवहायनो बे दैजों माने गावनि कर्सखौ नागारनानै माने थांनायावहाय बे घटना दिनै जानो मोनदों देग्लायसो फार्स्ट टाइम होनजायो बेवहाय एसे आगोलावहाय माने सिगनेल मोननाय जादोंमोन नाथाय फ्लाडआ एबारावहायसो जानाय हिसाबै लोगो लोगो थांबाय जोङो माबानिफ्राय MGN रेगानिफ्राय एसे होफैदोंमोन खेबनैसो दाखालि नाथाय बेथ' मामुलि नालाय माने हायाखिसै आरोखि जों निस्सय नेक्स्ट टाइमावहाय बेखौ माने मोजां बोथोर फैयोब्ला गोरान बोथोर फैयोब्ला स्टेप लानो सानखादोंमोन नाथाय हास्लाबाखै आरोखि बे सिगांनि रुलिं सरकारा बिसोरो मोनसेबो बिनि थाखाय मावना होफैयाखै डाइरेक्ट बुंनो हायो जों जखानि मोनसे लाबोना होफैदों बेखौबो आदाखौ मावना होदों डाइरेक्ट खायो जों दा रिजामा दा बुंनो हायो जों 80 थुका बुंनो हायो जों बेखौहाय एसे एनैसो बुंबायबोनायाव खोमा लाबा होबा बासायगौमोन गासिबो गामियाव बिदिबो थांद्रायामोन बियो दाथ' खामानि मावसिगोन दाथ' बुंनाय बायदिबा हनै खामानि मावसिगोन बिसोरो एसेबाबो दानगारसिगोन दैखौहाय दानगारोबा बे आरो दा जोंनि जानाखि न' दंबा बिसोरो ना एसेब्लाबो बासायबावगोन आरो खिन्थु दानगाराबा मोनसेबो थानाय नङा दानि बायदि खुरबाय थानाय कन्डिसनखौ नायोबा मोनसेबो थाया इयो सियर थायो खयथा न'खर थांखो दासिम दा थांथारनाया 15थाया गैखाला बिसोरो 15थाया एकदम थानोबो जायगा गैला 15 न'खरा दा दिल्लीनिफ्राय फैनानै थाफैनोबो जायगा गैला बिसोरो बेबायदि आरो ओमफ्राय दा ओरै दङ सिनाबजोंना दैनि सिनाबजोंना ओरैबो दै ओरैबो गिदिरनाया बियो माबा जाना दङ दोलफ्राना एफानि गोथौ गोब्राबनानै दुवारफ्रा सोरनोबा खेंनो हाया मारिबा माबानो हाया बेबायदि जाना दं आरो बिराद समस्या दा मोसौ मोसा गासिबो बन्द'खौबो बारलांना लांनो हायाखै बै दै गेजेराव दङ मोसौफ्रा गोमालाबायबाय थैलाबायबाय गांसो गैयानो दोलाजोब्बायना बेबायदि आरो दाउ अमाबो दङ ना दाउ अमाफोरबो दङ दाउ दं मोसौ दं बोरमा दं अजस्र माल दं माथ्र अनलि बे दंग'खौ बारनानै मानसिल' थाहैदों आरो बेखौ बारहोनो थाखाय फैयाखै नामा टिमफोर फैयाखै SDRFफोरनिफ्राय टिम फैयाखै मोनसेल' फैदों मानसिनि थाखायल' जेबो बुस्थु बारहोआखै बिसोरो मानसिजों मा लोगोसे थांफाय सिजों बेल' थांफादों आरोखि जिब जुनारफोर थाङो जिब जुनार जेबो मासेबो बारहोआखै SDRFनिफ्राय जोंनो हरसे थाफानायालाय बारहोनायावबो मोनसेबो बुस्थु बारहोआखै आरो सरकारनिफ्राय माबायदि मोनो रेसनफ्रा बर्थमानलाय सरकारनिफ्राय मोनदों मोननाया नांगौखिनि मोनदों आरो जानाय लोंनायफ्रा मोनदों आरो टाइम बाय टाइम फैयो आरो सोरबा बायदिया ओरैनो अननानै बेक्ति होफैदों बे एक्सट्रा सरकारनिफ्राय जोंनि मण्डल सारानै मैया होलांबाय 7 दिननि दाख्लै होबाय 6 दिननि दा जों फुराना जाबाय आरो दा बर्थमान जानाय लोंनाय जेबो डिस्टार्ब गैया आरो सोर फैखो दिनैसिम नायनो फैनायालाय दा नै जोंनि UG सार फैबाय ओमफ्राय ओरै सुग्लाय सेरफांनि MLA ना मन्थ्रि फैदों आं नामखौ मिन्थिया बेखौबो जोंनि जयन्त सार फैबाय मथा मथि जा दं बेवहाय जोंनि प्रमद बर' साराबो फैबाय आरोखि बे जायगायावल' हाबलाङाखै नायनो थांबाय दैखौहाय दसफोर अनेक पाब्लिकफोरबो हेल्प होनो फैबाय सोरबा बायदिया गावनि पकेटनिफ्रायनो फैसाबो होलांबाय सोरबा बायदिया बिदिनो 10-12 जन लोगो नांनानैनो मैगं थाइगं बायनानै होफैबाय आरो मोननाया जानाय लोंनाया बर्थमान फुरा जानानै दङ टेनसन गैया दिनै सोर फैदों दिनैथ' नै बे सारा मा नाम होनो PA ना मा होनो बे फैबाय ओमफ्राय बर्थमान रावबो गैथ'आ आरो बेनिफ्राय नै एबसुनि दं ब्लकनि दं बिसोर फैदों आरो ब्लकनिखौ जों एसे दुखु मोननानै दङ जों ब्लकनि मानो जों गामिखौ दिनैसिमबो नायफैयाखै मा मोनजादों मा मोनलाङाखै जों खबर लाफैयाखैना ब्लकनि मानसिया खैला मैला ब्लकनिया 10टा 20टिसो ब्लकनिया बिसोरखौ जों दुखु मोननानै दङ 100 मिथिखायो जों बेखौहाय खैला बे सिसुबारि गामिया ट्रेक्टर पार्टियाव 100आव 100 सापर्ट दं होननानै होमब्लाबो नायफैयाखै ब्लकनि मानसिया चेयारमेना दंबाय थायोमोन ना चेयारमेनाथ' एनि टाइम आंथ' सासे गामिनि मेम्बार नालाय सार चेयारमेननो जों नायहरबाय बुस्थुखौ फुरा फैबाय आरो चेयारमेना दिनैसिमबो 10टा 11टासिम थाफैयो बहायनि जायगायावनो बे जायगायावनो ओमफ्राय आरो चेयारमेन नङाबा दिनैसिमबो बिदि जानाय लोंनायाबो मोनजानाय नङामोन आरो बेखौ जों बुंनो हायो